Hello friends, welcome back to my YouTube channel. आंनि YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायग्रोनाय थाबाय। लोगोसे गोदान बोसोर 2024 मायथाइनि मोजां गोजोन हामग्लायनाय नोंथांमोननिसिम बावहरग्रोनाय जाबाय। आं दायो जोंनि गामियावनो जोंहा आयंनि फिसाज्ला निहान स्वर्गियारिनि बार्थडे दङ। बे बार्थडेआव थांगासिनो दङ। बे बार्थडेआव दिनै आरज जागोन आरो लोगोसे बिसोरहा समाजनि मानसिफोरनो एसे ओंखाम जाहोनो नागिरदों। आं बेयावनो दंफैयो। नोंथांमोना स' भिडिअखौ नायलांबाय था। लोगोफोर नायलां निहान स्वर्गियारिनि बार्थडेनि थाखाय निरामिस संदों। बिथां संगिरिया बिग्राय बर' मिया ना एवनाया बिथाङानो संगासिनो अर जोंदों आरो लोगोसे नैथिं ओंखाम होदों। बे ओंखाम आधा संनानै दोनबाय। बिथिं निरामिस ना ओमफ्राय मा संगोन ना दोङो ना आमिस निरामिस गासै मोनसे आरो ना निरामिस थागोन ना थागोन आरो ना बेदरबो दोङो ना मा बेदर दोङो अमा बेदर ना अनला मैगं ना अब्लाथ' 1 जानुवारिनि खानाया जोंनिया बेयावनो जानोसै ना मस्ति खाना ना अब्ला नोंथांमोना अमा एवदों Oh yummy tasty fish curry. Fish curry. This is onla curry. दायो जोङो निहान स्वर्गियारिनि गोथार जोनोम साननि माने आरज गाबनो नागिरदों आरो बिथिं दङ नैबे दौरि आफा। जोंनि समाजा फिसा नालाय जोंहा समाज फिसाखायनो माने आइजो आरो हौवाफोराबो एसे खम जायो। अब्ला लोगोफोर जोंनि आरज गाबनाय आयदाफारिया दा जोबनानै थांबाय। दायो नैथि हाबाफारियाव दङ जोंहा बार्थडे बयनि मुङै नखरा केकखौ हागोन। स' बेखायनो नोंथांमोना अननानै नायलांबाय थादो। अब्ला लोगोफोर जोंहा आर'जआबो जोबनानै थांबाय। दा संनाय खुरनाय हाबाफोरा सोलिबाय थादों आरो ना मोनबानो जों जानोसै। ओमफ्राय मोनसे हाबा दंबावो खामानि बार्थडे बयनि मुङाव केक हागोन। केक हानाय जानोसै दिनै गोदान बोसोरनि ना जम केक खाएंगे जम केक पिएंगे। अब्ला लोगोफोर नायलांबाय थादो। अनला ओंख्रिजों ना गोदौगासिनो निहान स्वर्गियारिनि बार्थडेनि खाना तामाम होगासिनो जोंनिया बिग्राया हायो बिग्राया जोंनिया ना माबाफोर बुंना बिग्राय सम गैया ना माने बिखौ ओरै खामाबा मा जायो लदा जागोन आरो खामगोन ना नायनानैथ' तामाम गोथाव जागोन बायदि नांखादो ने कबि आरो दालि ना
ओमफ्राय नाबो होदो नामा होगोन ना होनाय जागोन आरो ना एथि पुरा नै ना नैबे मा बियो ना ने ना संनायाव मुखुब नै दे अर सुग्रा दे भाइ बुंना नै अर सुग्रा खारबाय नै अरखौ बिराद गियो बिथाङा दा बिथांनिनो दिनै गोथार जोनोम सान बिथांनि मुङानो जादों निहान स्वर्गियारि बिफा रिंखां स्वर्गियारिनि फिसाला निहान स्वर्गियारि बिथांनिनो दिनै गोथार जोनोम सान दा बिथाङा निहान स्वर्गियारिनि बिफा रिंखां स्वर्गियारि आरो नैबे जाबाय निहान स्वर्गियारि बार्थडे बय दायो जोङो निहान स्वर्गियारिनि गोथार जोनोम साननि जोङो बार्थडे केकखौ जोङो हानो नागिरदों गासिबो फै गासिबो दायो जोङो केकखौ हानायनि लाहार फाहार जाबाय थादों नै केकखौ हानोसै निहान स्वर्गियारि आरो बिफा birthday wishes song birthday Oke, kalian pilih pasti. Daya. Nihan Swargiari ini getar jenam sane. Nihan Swargiari ini getar jenam sane. Kita dân hả? Nà nè. Happy New Year, happy birthday. Nih. Nih. Nah, ini nih. Laji deh lah ya. Dia nih coba tak. Mau nih? Nih, birthday boy ya. Birthday boy ya nih. Papo. Ayo, Nihan.
kitchen wow tasty yummy ना नों मा जादों ना जादों ना जायाखै जादों ना Helima Hi. deh subscribe खालामनांगोन दे आदानि चेनेलखौ दे Ada nih channel ke subscribe kamu nah. आरो मा खालामनांगौ लाइक शेयर कमेन्ट Like, share, comment kamu nah. बयबो ना थाब देरथो ना थेंक इउ आने Oh, thank you. Ada isi. गोथाव जादों ना Itu Buria. 1 तारिखनि खाना बरावबो जानो थांनो हायाखै ने लाकिले जों ने दे होमबा जाबाय थानाय दे सन्जना Mami Getau sada. Hah? Ma getau nah. Getau. Happy New Year nih. Happy New Year. Mohani bang Sungrea. Bu Songraya माबानि निसिखारनि दा मा जागोन कारेन्ट गैलाना आं खिथिनो हाला ने नै जा नै बार्थडे बयनि बिमा रिता स्वर्गियारि आं बिसोरनि भइसआव बुंसै आरोना बिसोरनि ओरै बुङो आरोना अनलाया बोरै जादों हा गोथाव जादों ना जायाखै एरखम बुङो आरो बिसोरना नै अनला जादों नै मा होनदों नाया गोथाव जादों मा जेबो बुंला नोंलाय हा नैबे जा बिहामजो नै नेरा जानायनि टालावलाय हेल' फ्रेन्ड्स आं दिनै भिडिअखौ फोजोबनायनि लामायाव फैबाय जोङो दा नै ओंखाम जानो नागिरदों आरोना आंनि बे उन्दैनि फ्रेन्ड्स गामिनिनो उन्दैनि फ्रेन्ड्स जों सानैजोंनो दा नै ओंखाम जानो नागिरदों अब्ला जोबथारनायनि सिगां गोदान बोसोरनि 2024 मायथाइनि मोजां हामग्लायनाय आरो बोर सारस्रिनायखौ नोंथांमोननिसिम आं बावहरग्रोबाय आरो लोगोसे आंनि सिजु प्रडाक्शन इउटुब चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब लाइक शेयर कमेन्ट खालामनो नोंथांमोना दा बावगार अन्नानै नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो अब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय बाय